We want justice. We want justice. We want justice. Welcome revolution. Welcome revolution. We follow democracy. We follow democracy. We want Bodoland. We want Bodoland. जोंना दिनैहाय पारमिसन दङमोन बेवहाय खिन्थु जोंखौ पारमिसन गैया होननानै बुंदों रिटेन पारमिसना बेसेबां दङ आरो जों खोनानो मोनदों जे आसाम सरकार आरो बिटिसि सरकार माखासे एजेन्टफोर दंफैयो जे गोजौ लेभेलनिफ्राय प्रेसार हरगासिनो जोंना पारमिसन थाखानानैबो जोंखौ नोंस्रा गैया माया नों फैनानै बेवहाय जोंखौ बारा न'आव थानो मोना माया बेफोरबायदि जोंखौ हेंथा होफैदों दिनै बे बर' हारिनि थाखाय बड'लेण्ड बिनायखौ सोर हेंथा होफैखो दिनै रायजो राजाफ्रा दिनै नुबाय जों जे जायगायाव मैया मोनासिम जोंना पारमिसना कनफार्ममोन खिन्थु दिनै दासो जों जेला स्पटआव सफैयो होनबा जोंखौ बुंफैयो जे नोंसिना गोजौनिफ्राय अर्डार फैदों जों जेबो खालामनो हाया बे गोजौआव थाग्राफ्रा सोर दा बेखौ रायजो राजाफ्रा बुजिनांगोन बर' हारिनि थाखाय नाङै नाङै बड'लेण्डनि थाखाय नाङै बिसोरो बे गोजौ लेभेलसिम सफैदों खिन्थु दिनै फिन खेबसे ब्रैथि खेब बड'लेण्ड सोमावसारनायाव बिसोरनो जोंखौ हेंथा होनानै मा देखायनो सानदों जोंनि बर' रायजो राजाफोरखौ जोंनि बड'लेण्ड बिनाया बड'लेण्ड डिमान्डआ इलिगेल नामा
इलिगेल रायजो राजाफोर जों बे हायाव जन्म जानानै बे हाखौ जेसेबां जावगोन इसिबां जोंनि आबै आबौनि हा आबै आबौनि हारा मोनगोन मोदोम मोनगोन होननानै बुंनाय बेफोरबायदि बुंग्राफ्रा दिनै मा देखायनो सानदों जे जोंनि बड'लेण्ड डिमान्डआ गाज्रि नामा जे हायाव जों जोनोम मोननानै जों बे हाखौ जोङो बिथा मोनसे जाथों होननानै न'खर मोनसे जाथों होननानै बिनाया बे इलिगेल नामा रायजो राजाफोर दा ओंखायनो जों जथ'ग्राब जोङो बेयाव गसंनो हायो जों गसंगोन थै गोलोमदै जोङो जमा खालामनानै जोङो बेवहाय फैसा थाखा जमा खालामनानै जों बेयाव खस्थ' मस्थ' ओंखाम उखैहाबनानैबो जों बेयाव फैदोंमोन नाथाय बे गभर्नमेन्टनि एजेन्टफोर गोजौआव थाग्राफोर जाय हारिनि जोलैनि हांगार बिसोर बायदिया जोंखौ हेंथा होनाया जों खुनु दिन बावनाय नङा बनसुआ बेखौ खुनु दिन बावनाय नङा जोंनि बर' रायजो राजाफ्रा खुनु दिन बावनाय नङा जोंनि आइ आफाफ्रा खुनु दिन बावनाय नङा बेखौ जारिमिनाव थागोन बियो नाथाय जोंखौ हेंथा होबाबो जोङो जोंनि स्ल'गान जोंनि आवाजखौ जोङो आसाम सरकारसिम जों सौगाहैगोन दिनै जोङो फैनांगौ गोनां 700 मानसिफोर फैनांगौमोन सफैथ'वाखै टाइम जाथ'वाखै खिन्थु टाइम जानायनि सिगांनो जोंखौ हेंथा होफैनाया बे ओरैबायदि अयनाय इनजास्टिस बियो जों बेखौ थैनोब्लाबो जों गनायनो हाया जोंनि आवाजखौ जोङो दाबि होनो हाया मालाबाबो जों स्ल'गानखौ रेज खालामबाय थागोन जों खुनु आसाम सरकार गैया जोङो खुनु भारत सरकार गैया जोंनि हायाव जोंहा मोनथाय दंखायो we have a legal right under the article 234 of the Indian Constitution जोंहा आर्टिकल 234 आव जोंहा मोनथाय दंखायो आरो फान्डामेन्टेल राइट्स जोंनि बे राइट टु प्रोटेस्ट जोंखौ खुनु बोखारनो हाया बेखायनो स्ल'गानखौ जों कन्टिनिउ खालामगोन